Hello friends, so welcome to Bodo Vlog YouTube channel. Bodo Vlog YouTube channel आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। तो दिनैहाय जोङो मोनसे जायगायाव ना सारनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे देखायलांसै मोनो मोना ओमफ्राय हरै जोंनि गामिनि खर'आव मोनसोदों होननाय खोनादों। तो जेरावबो थांनो हाया नालाय गामिनिनो ना सारनायफोरखौनो ब्लग बानायलाबायनोसै होननानै सानबाय आरो। तो बिदिब्ला आसा खालामदों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै। तो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। तो लेट्स गो। वाव फुख्रिना दुब्लि सिनायखौनो मोनला। बै नै बैथिं माथावरि बायदों आरो ओंखायसो जोंनि गामिया लोमासै नङाबाथाय सेसमोन जोंनि गामियाबो। ओमफ्राय नै बिथिं बायनानै बिथिं फैदों आरो दैया हरै सानफैदों। खुलामदों फैनाया मा ना मोनबोखो ब ए जात्रा मासे मोनबोदों नैया गोरै ना माइ गायाखैलै हाग्रा गोजासो नुवाखै नोङो लामाखौ ओरैना लोराखै हा मासेल'सो आसे ब्रामान हलियाव ओइनै दङ बिलाय दङ दोङो बोरो बाल्थिं गारबोबायसो लागाव tinggal henengge jalan saya ulta जाना फै जादा फैदो masih दे नैयानो गैला थाबाय पुरा लोमजोबदो नै दुब्लिया दिनैसो बाय रानदोंलाय बिथिं माने बारा लोमामोन आरोना ओमफ्राय बैथिं माने बान्दोआ बैथिं बायना होबाय नालाय ओंखायनो बेयाव लोमजोबबाय आरो दा बिथिं बायाबाथाय ओमफ्राय जोंनि गामिया लोमजोबसिगौमोन आरो ओमफ्राय बिथिं बायना होबाय नालाय तो जोंनि गामिया दाखालि माने फार्स्ट खालि लोमदोंमोन ओमफ्राय बे बाय समाव लोमदोंमोन आरो ओमफ्राय बे बायना होनाय लोगो लोगो सेमलांजोबबाय आरो गामिया नङाबाथ' पुरा न' हाबजोबखायोमोन। तो लोगोफोर ओमफ्राय जोङो दा माने आस्रा जेजों एसेबां फैयासै नालाय तो बेखायनो मोनसे जायगाखौ प्लान लादों आरो बैथिं माने मोनसे दंग' दङ दै बोहैलांनाय ओमफ्राय बे दंग'खौ सिगाङाव थेथेना होनानै ओमफ्राय बे दंग'खौ रानहोजोबगोन आरो तो रानहोजोबनानै बे दंग'आव जेसेबांखिनि ना दोङो ओमफ्राय मोनजोबगोन आरो पुरा नायनोसै ना दोङो ना गैया दंग' थेनानै नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै तो भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय। ओमफ्राय जों दा दंग'खौ थेनोसै आरो नै खदालखौ बानखाबायानो आङो ओमफ्राय बायना जानो फैसा गैया नालाय ना बायना जानो फैसा गैया तो बेखायनो सानानैनो जाबासो आरो अखा बोथोरफ्राव बहानि फैसा मोननो नैयाव माने गोगोम थेना दोनखाबाय आरो बिथिं माने बायदोंबाथाय जोंनि गामिया लोमजोबखायोमोन आरो ओमफ्राय नै हरैजायबो बस्थायाव हा सोनानै ओमफ्राय गोगोम थेनानै दोनखाबाय आरो तो दा बायाखै बियो ओमफ्राय बिथिं बायदोंबाथाय दा जोंनि गामिया लोमजोबखाबायमोन आरो थांगासिनो गाइस नै हाग्रा बग्रा थांगासिनो ओमफ्राय दंग'खौ सहैथारसै एसेल'सो नांबावगौ तो नायलांबाय थादो नोंथांमोनाबो बिराद हाग्रालै जायगाया अखा बोथोरखायनो बिराद गोलाव जादों आरो आयौ लवारसो बाना थाबाय आरो वाथो खारखोना खाराखै थाब थांबासो एकदम माने लवार बागासिनो एकदम खारनानै थांसै आं एकदम लवार मेरला दंसै आरो खारनानै थाफोर दंग'आव मोनफैबाय नै जोङो ओमफ्राय दंग'आ बेनो आरो नै पुरा हरै सिदा बै औवायाव लागै दङ तो थेनोसै जों दा नै बिथांमोना थेहांबायानो ओमफ्राय
बे दंग'आव माने जेसेबां ना दोङो ओमफ्राय थेनानै फोरानजोबनानै जेसेबां ना दोङो पुरा जोंनि गोजा जाजोबसिगोन आरो नायलांबाय थाबाय थेखांबायबो माने गरमसोमोन नालाय एसे थेबानो जायोमोन ओमफ्रायथ' दैया रानहांबायानो नै ओमफ्राय आं बाल्थिं लानानै खर' थांसै आरो एकदम ओइथिं मानसिफोर दङ माने रानदों होननानै ना नुनाय माने हमगोन आरो जोंनिखौसो ओंखायनो आं नै बाल्थिं लानानै थांसै आरो खर'आव एखेबारे जि मासे माने मोनो खनबोबाय थानोसै आरो ओमफ्राय फैबाय आं दा सबसे खर'आव ओमफ्राय नै बेयाव खावनै जायो आरो दंग'आ ओमफ्राय बेयावनो नेट दोनसै बाल्थिंखौबो दोनसै ओमफ्राय दै रानजासिम नायनोसै आरो माबोला रानगोन बोरा आयौ जि गोथौ नै पुरा आन्थु मोनो जोंबो मोनजांबा आंल' मुवा बाल्थिं लाना फैदिलै बिलाइ जादर' थेबा मोनो ओमफ्राय मा ना मोनोले हमखांदोबाथाय बोलायना होफिनसै मानसियाव मा ना मोनो हा मा ना मोनो फिथिख्रि ना नास्रि ना ना दावगा दायथो खर' ओइथि ओइदि दावगादो आफांसो दैया रानलांदों ना दैया बन्द जादों आरो ने जात्रा खांख्राइलै खांख्राइ मा खांख्राइ बेयो जामिन खांख्राइ आरो जामिनि दिनै बोरो बाल्थिङा बाल्थिं लाबो नोंनियालाय नोंखो ना हमबा स्लाबदां आया खेबा माथि आइनि बोरो ना गैया बेयाव दोङो गाइस नोंथांमोना नुवाखै मिन्थिया नै सिरि सिरि हमनांसिगोन आरो बेखौ ना सारबासो मोनगौमोन ओइनि हमलाय ओइनि ग्रोब हम आंनो हमजागोन ना बियो थांबाय जादा गाइस जों दायो नै दंग' नागिरगासिनो आरो ओमफ्राय मोनहांबायानो नै एसे नांबावगौ गाइस मबाइलखौ दोनथ'नानै फाख्रा गोरै हमथानांगोन बेखौ जानाय नङा फारसेजों हायनो हाया नायनोसै र' ओइ खारबाय जानाय नङा गाइस आखाइ फारनैजों हमथारनांसिगोन गाइस नै गोबां सुजि मोनामारबाय आरो नै बेटाखौ बिराद खारबाय एखेबारे हरैनिफ्राय हरै खारबोनानैसो मोनादों नै नैयाव बेयावनो मोना फैबाय आरो गाइस मासेबाव Oh my god खारबाय बेबो खारबाय गाइस मासे बेयावहाय टें ओइ खारबाय तुमसे ना हो पाएगा गाइस ओमफ्राय जोंना ना नागिरनाया दाबो जायाखै ओमफ्राय माने दंग'आ पुरा क्लियारै रानजोबाखै आरो ओमफ्राय बिदिनो एसे रानदों बबाव थांलाय फैलाय नागिरगासिनो जोङो लोगोफ्रा बिराद हारला लिंहरगासिनो आरो आंखौ ओमफ्राय ना लानो थाखाय माने जायगा नांगौनो नै नाखौ आंसो लादों नालाय ओमफ्राय आखायानो थोजालायलानो नै बेसेबां मोन्दों आरो दासान्दि ओमफ्राय नागिरबावगोन एसे टाइम दंबावो फैद' आं गालांनायलाय दैयो गालांलाय जोंनिया नाखौ नायबाय था नोङो थ' गाइस फाइनेलि जों दायो माने नाखौ नागिरखांबाय आरो बिराद गोबाव नागिरबाय आरो ओमफ्राय मासे बिराद गिदिरमोन आरोना ओमफ्राय एकदम बेनो बिराद गोबाव लाहोबाय एकदम नागिर ओमफ्राय बहा हाबना थाखो नागिरबाबो मोनासै आरो बेनो बिराद गोबाव खालामबाय आरो ओमफ्राय जों नै
गाइस बेनो आरो नाया ओमफ्राय सिङाव हाबसोनानै दङ ओमफ्राय खांख्राइ सायाव जानानै दङ आरो ओमफ्राय 1 केजिसो मोनदों आरो ना ओमफ्राय बारा मोनाखै थ' जाहैनोसै मजानो अखा बोथोरनि आरो नै बिथांमोनाबो नायगिरखांनानै दुगैगासिनो ओमफ्राय बै माने थेनानै दोनदोंमोन ना बेखौ बोलायफिनदों आरो ओमफ्राय नङाबाथाय रायजागोन ना दंग' सालायग्रा मालिकफोरजों ओमफ्राय दा नै बिथांमोना बोखारगासिनो आरो दंग'खौ ओमफ्राय बिथिं दा दै थांफिनसिगोन ओमफ्राय माने मोनथामल' जातनि ना मोनदों आरो जोङो ओमफ्राय नास्राय गोरै ओमफ्राय मागुर फिसा बे मोनथामल' जातनि ना मोनदों ओमफ्राय गुबुन ना जेबो मोनाखै ओमफ्राय खांख्राइ मोनदों खांख्राइखौ एसे बुरजायैनो मोनदों थ' गाइस भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिनो सापर्ट होलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय नै अखाबो हाबाय नालाय अखाबो हागासिनो नै ओमफ्राय जों दा न'सिम थांसै आरो थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन थ' दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय